खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम आं दा बेखौनो बुंनो लाना फैदों आंनि भिडिअनि गेजेरजों आं अननाय मोननानै नोंथांमोननिफ्राय आरो बिसांनि दा आङो 11K मोननो हाबाय नोंथांमोन आरो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन होनना आं आसा खालामो आरो नोंथांमोन मदद होबासो आंबो गोग्गानाय मोनो आरो नोंथांमोना जेसेबां कमेन्ट खालामो आं बेयाव गोग्गानाय मोनो आरो दा मोनसे बाथ्रा बेनो सोरबाफोरा माने गोबां बायदि रोखोमनि कमेन्ट खालामो आं नोंथांमोननो सिगाङाव बेखौ खिन्थाग्रोनो सानो जायफोर माखासे गाज्रि कमेन्ट खालामनायफ्रा आंनाव माने फैया ब्लक जाखायो आरो नोंथांमोन बिदि नङा सिगाङाव गोबां मानसियानो आङो गाज्रि कमेन्ट खालामोमोन आरो आंखौ बिराद थागथा होदोंमोन इउटिउब चेनेलनि दारै भिडिअ बानायनो नोङो खामानि गैया माबा ना गोरान माबा मा होनो बहुत बायदि रोखोम सिस्टेम खोथा बुङो आरो आंखौ बिराद बासिना कमेन्ट खालामहरोमोन बेफोरो आंनि बिराद सुथुरमोन आरो सानना नाय नोंथांमोन मानसिनाव जिद थानांगौ थांखि थानांगौ नाजानाय थानांगौ आरो जि थांखिखौ नों मावनो लागोन बेजोंनो आवगायलांनांगौ नोंथाङा नोंनि गोसोआव मायाव इन्ट्रेस्ट दं नोंथाङा बेखौ नाजा खिन्थु गाज्रिखौ नङा दा बेनो नोंथांमोननि गेजेराव बाखिखिनिया बिदिनो फैखायो लोगोफोर सोरबा जोंनि भिडिअनि गेजेराव सोरबा मोजां फैयो सोरबा गाज्रि फैयो नाथाय जाय बिथांमोना आंखौ बेसेबां सापर्ट होदों बेसेबां अननाय होदों आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंबो सासे बर' हारि जानानै नोंथांमोननि सायाव एसे आरो मोजां भिडिअ बानायनानै आरो नागारबावनो हागोन आं आसा मिजिं खालामो आरो नोंथांमोननोबो गोजोननाय होनो हायो जेन सोरबा रावबो मानसिया हारसिं गियानि जानो हाखाया दा बेनो बाथ्रा सोरनिबा बुंनायजों सोरबा गियान जानो हायो माने ओरैबायदि जों बुंनाय समाव रावबो गोसोआव नाङा माखासे बाथ्रा बेनो जाना फैयो जाय मानसिया जागोन बै समाव बिथाङा बुंदोंमोन नंगौमोनथ' नोंथाङा जि समाव नायना लादोंमोन आङो बै समाव जेब्ला माबा मोनसे नोंथाङा दुखु गोलैबोन नाय आंनि भिडिअखौ माखासे मोजांनि थाखायबो आं इयुनाव माखासे होनाय दङ जिउनि मानसिया बे संसाराव मानो फैदों बेफोरबायदि माखासे मोनथामसो माखासे भिडिअ बानायनाय दङ नोंथांमोना बेफोरखौ माखासे नागिरनानै नायफिनबा नोंथांमोना मोनगोन दा बेनो आं थोजासे जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोननि गेजेराव आरो आंखौ बेबायदिनो सापर्ट होगोन आरो नोंथांमोननि गेजेराव आरो बुंबाय थानो गोसो जायो रायज्लायबाय थानो गोसो जायो आरो नोंथांमोना आंखौ अनसायबाय थागोन आं बेखौबो आसा खालामो आरो माने ओरैबायदि खुसि मोनो जे नोंथांमोना आंनि सायाव बेसेबां नायदों आरो साबस्क्राइब खालामलांदों लाइक खालामदों आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो जों ओरैनो टाइम पास खालामाखै नोंथांमोन जों बे भिडिअनि गेजेरजों सोरखौबा मोनसे मोजां गियान होनो हागोन सोरनिबा गोरोन्थि मावनायखौ जों मोजां सुस्रांनो हागोन जों बेखौसो हास्थायो आरो नोंथांमोनाबो जोंखौ नायनानै सापर्ट खालामदों साबस्क्राइब खालामदों मोजां मोनदों बेखौ जोबोद खुसि मोनो गोसोआव खिन्थु मा रावजों खोन्थानो सानो आरोना नोंथांमोन ओरैबायदि गोसो जायो जे माबोरै खोन्थाबावनो ओरैबायदि गोसोआव खुसि मोनो आरो जेसेबांनाखि सापर्ट होदों दिनै आंबो सासे बर'नि जाथि जानानै नोंथांमोनाबो आंखौ मदद खालामनायनि थाखाय आरो आंबो लुगैगोन आरो नाजाबाय थागोन नोंथांमोननि सायाव मोजां भिडिअ लाबोनो आरो आं बिदिनो नोंथांमोननो नुजाबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालाम सुबिदा हो नोंथांमोननि लुगैनाय बायदिबो आंखौ माने नोंथांमोना माबायाव बुजायजानो लुगैयो माबायाव बुजायजानो लुगैया बेफोरबायदिबो कमेन्ट खालामहर लागै आं नोंथांमोननो फिननाय होनो हानाय बायदि दा बेनो मोनसे बाथ्रा नोंथांमोन हिन्दी फिल्म खायसे नुबाय जानांगौना नोंथांमोना बे फिल्मखौ बिनि मुङानो जादों जय हो दिनै मोनसे बाथ्रा दिनै जेसेबांनाखि फिल्मफ्राबो मानसिफोरखौ मोजां खालामनो थाखायसो माने सुद्रायनो थाखायसो बे फिल्मखौ नोंथांमोननो दिन्थियो जि फिल्म नायनानै नोंथांमोना बै फिल्मखौ नायनानै सोलोंनो थाखाय नङा दै सुद्रायनो थाखायसो बेफोरबायदि जाना बेफोरबायदि खाहिनि जालाङो होननानैसो नोंथांमोनखौ माने बुजायनायसो बेयाव माखासे बुजि हायै फिसोर फिल्मखौ नायनानै माने गाज्रि आखुसो थाङो थिग जोंनाव बिदिनो माने जोंबो मोजांसो जोंना डाइरेक्टखा दा बेनो आरो मोनसे फिल्म दं जे जय हो होननाय नोंथांमोन जय हो बे सलमाननि फिल्म जय हो होननाय मोनसे फिल्म दं बेयाव माने सासे मानसिया बा सासे मबाइल गोनां मानसिया साथाम मानसिनो शेयार खालामना होयोब्ला नोंथांनि बोरबो थागोन आरो मददबो थागोन खिन्थु नोंथांमोना आंखौ अनोबा शेयार खालामना हो साथाम मानसिनोल' बारा बुरजा मानसिनो नङा नोंथांमोन साथाम मानसिनोल' बारायना हो दिनै आं बेसेबां गोजौ थाखो फैगोन आंबो नोंथांमोननि सायाव बेसेबांनो इन्ट्रेस्ट मोनगोन एसेबांनो माने आंखौ सापर्ट होदों होनना आं गोसोआ खुसि मोनो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंबाय बाथ्राया लावलाङो आंनि गोसोआ जोबोद खुसि आरो लाभ इउ नोंथांमोननि गेजेराव आरो आंखौ बिदिनो अनबाय था आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होबाय था आरो आं जोबोद गोसोआ गोजोननाय मोनो आरो दैलि आंनि माने भिडिअखौ आं सम माने साननै सानथाम खेबसे जाबाय थानाय जादों माने आं बेलेग एसे खामानि मावदेरो न'खराव माने न'खर सालायनो थाखाय दा बेनो नोंथांमोननो उनाव आं मोनसे आंनि आरो चेनेल दंबायो बर'इन चेनेल बेयाव नोंथांमोननो बेलेग सिस्टेम भिडिअ लाबोगोन
दा बे भिडिअ माखासे अकल इडुकेसन टाइपनिल' फैगोन आरो जाबाबो जायाबो नोंथांमोननि गेजेराव आंनाव जा नलेज दं नोंथांमोननो बेखौनो फोरोंगोन आरो नोंथांमोनाबो बुजिनो हाथों आरो नोंथांमोनाबो गावनि लाइफआव मोजां जानो हाथों आंबो बेखौसो हास्थायो। दा नोंथांमोना आं जेब्ला भिडिअ आगारो नोंथांमोना नायलांबाय था होमबानो बुजिनो हालांगोन आरो आं मा थांखि नाजादों आरो हारिनि थाखाय मा सानदों आंबो नाजानो आंनावबो नाजानाय दं आंबो हास्थायनाय दं हारिनि गेजेराव मा प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जायाखै बेखौनो आंबो सानबाय थायो। जाखिनि ससियेल मिडियानि गेजेरजों जों फेसबुकबो लाबानो इउटुबबो लाबानो खालि जाथायल' नुबाय थागासिनो दं बेफोरखौ साफा साफा जुदि सासे मानसिया मावनो हायोबा जाखिनि नलेज दं गावनाव बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनो हारिखौ डेभेलप खालामनो आरो जौगाहोनो नाजा। दा बेखौनो बुंना नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय निमाहा बिबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनिल'आवनो आं नोंथांमोन आरो हायोबा नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामनो आरो थाबनो आङो मौका मोननाय बायदि खुलुमबाय नोंथांमोन बाय बाय।